खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनै फुंबिलिनि आं मोनसे भिडिअ लाना फैदों। नोंथांमोननो जे प्रमद बर'खौ दिनै सारा बिटिआर हालामनि रायजो राजाफ्रा दिनै मानि थाखाय इसेबां माने बिथोर बिथोर दुखु मोनखो बेनि भिडिअखौ मोनजोबगोन। आरो दिनै मानि थाखाय UPPL आ माने हारसिङै माने बिटिसि इलेक्सनखौ गेलेनो थाखाय गोहो गैया, मानि थाखाय साहस गैया, बिनि गासै बाथ्राखौ मोनजोबगोन। आं नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ। नोंथांमोननो आङो होगोरगोन, बिनि उनावहाय आङो डिसकासन खालामगोन, नोंथांमोनजों एसे आङो सारि खालामगोन जे नोंथांमोननो थारै बाथ्राया मानि थाखाय जादों। फैयो अब्ला नोंथांमोनहा रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ दसे नायना लाग्रोदो दे। सार, गोबां ससियेल मिडियाजों नुनो मोनदों दायो नोंथांमोननि जिखिनि बिपिएफ सरकारावहाय जिखिनि दा दौ सोलिबाय थादों, बेवहाय आसामनि प्रेसिडेन्ट बिथाङा बुंना गालांखाबाय दिलीप सइकिया फैगोन बिसायख'थियावहाय बिपिएफ आरो इउपिपिएल जेराव गेलेगोन बेयाव नोंथांमोननि समस्थियावहाय खुनु गावसिनि माबा होनाय जानाय आरो एलएसआवबो थाला होनना बुंदों इउपिपिएल सरकारजों, मा बुंबाय बेलायाव? बे सारा बिटिसियावनो जेरैबायदि आवगायहाय प्रमद बर'आ इउपिपिएलआ परिबर्तननि नामाव जेबो होनो हायाखै, मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजाया बिटिसिनि प्रमद बर' आरो इउपिपिएलखौ रागा जोंनाय दङ। लाइमोनफ्रा साख्रि मोनाखै, रिपर्टारफोरनो जार्नालिस्ट वेलफेयार फान्डनि नामाव 10 कौटि होनो होननाया प्रमद बर'आ दिनैसिमबो बिटिसि ओनसोलनि जार्नालिस्टफ्रा सान्दुं अखा समाजनि मोजां खामानि मावगासिनो दं, बिथांमोननोबो होआखै। दिनै ससियेल मिडिया बा जार्नालिस्टफ्राबो प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों, सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोनैनि प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों, आबादारिफ्रा मा होनो मोजां आबादनि जेरैबायदि सहाय होनो होन्दोंमोन, ओंखायनो आबादारिफ्रा दिनै प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों, भेन्सार स्कुलनि मास्टारफ्रा गाज्रि मोनदों, कन्ट्रेक्टरफ्रा गाज्रि मोनदों, मोनसे समनि संग्रामि मोनफ्रोमबो थाखोनि संग्रामि बिथांमोनहाबो इउपिपिएल सरकारखौ दुखु मोननाय दङ। माने टटेल इउपिपिएल सरकारा फेलार जादों। ओंखायनो सानजा सोनाब साहा खोला फारफ्रोमबो थिंजायबो बिपिएफखौ नांगौ, हाग्रामा महिलारि सारखौ नांगौ। Bye bye UPPL, welcome Hagrama Mohilary sir, बे स्लगाना सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेराव सोनारगासिनो दङ। दिनै जोंहा बिपिएफनि दोहौ, हाग्रामा सारखौ नांफिनगौ होननानै बिटिसिआव सान्थि नांगौ, बिटिसिआव गोजोन नांगौ, बिटिसिआव डेभेलपमेन्ट नांगौ। दा नाथाय फेराफारसेथिं इउपिपिएलआ आं प्रमद बर' आदाखौनो बुङो बा सोरबा हरिसिङानि एमसिएलए सन्जय स्वर्गियारिखौनो बुङो, सोरबा जुदि इउपिपिएलनि बुंनो हायोब्ला बिटिसिखौ जों हारसिङै इलेक्सन गेलेगोन होननानै रावबो बिथांमोना साहस जाया। हाग्रामा सारनि खाथियाव बिथांमोनहा गसंनानै जुजिनो रावबो साहस गैया। प्रमद बर'आनो होन, सोरबा बिथांमोननि मन्त्रियानो होन, डिपुटि चिफानो होन, इएमफोरानो होन, दिनैसिमबो 2025 मायथाइनि जानो गोनां बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएलआ हारसिङै गेलेगोन होननानै बुंनो हाया। मानोना बिथांमोनहा जेनखागोन। थांनाय एमपि इलेक्सननि रिजाल्टखौ नायोब्ला क'क्राझाराव बिथांमोनहा जेरैबायदि पार्सेन्टेज मोनदों, गुबुन दोलोखौ जुदि माइनास खालामनानै गावसोर जुदि क'क्राझाराव बिसोरो 2 लाख मोनदोंब्ला उदालगुरियाव बिसोर केन्डिडेट गैया, उदालगुरियाव 2 लाखखौनो हमबाय, 4 लाखल'सो जागोन सारा बिटिसिआव। 4 लाख बा अनलि 20% भट लानानै खुनु दिनैसिमबो सरकार दानाय रेकर्डआनो गैया। जोंहा 40% दङ, देरहानो थाखाय 36-37% नांगौ सरकार दानो थाखाय, नाथाय जोंहा 40% दङ, थारमाने जोंहा आग्लायनानै दङ। ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों बिपिएफआ गोनो गोथो नङा, जोङो हारसिं गेलेगोन आरो हारसिं सरकार दागोन। नाथाय इउपिपिएलआ जेनखागोनखौ मिथिनानै बिथांमोनहा हारसिं इलेक्सन गेलेगोन होननानै बुंनो हाया। आरो आं सानो बिथांमोनहा इलेक्सननि सिगां सिगां सोरबा सोरबा सारेन्डार खालामगोन, सोरबा सोरबा गेलेया होनगोन, अबेबा अबेबा एमसिएलएफ्रा टिकेट बिनायफ्रा बिथांमोनहा बुंगोन जों गेलेला होननानै बिथांमोनहा सारेन्डार जागोनखौ आङो साननानै लायो। दा ओंखायनो जों बिपिएफआ मोनफ्रोमबो थाखोनि मानसिफोरनि थाखाय खामानि मावगोन, सेंग्रा सिख्लानि थाखाय हा पाट्टा होनाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंगासिनो दङ। ओंखायनो मोनफ्रोमबो थाखोनि सेल्फ हेल्प ग्रुपआनो जा, भेन्सार स्कुलनि मास्टारानो जा, बिटिसिनि कन्ट्रेक्टारफ्रानो जा, बिटिसि ओनसोलाव गोजोनखौ लाबोफिननांगोन। दा नाथाय इउपिपिएलआ दिनै बुंगासिनो दङ गोजोन लाबोबाय होननानै, नाथाय रायजो राजाया गोजोननायानो गैया। माबायदि गोजोन बेलाय, रायजो राजाया गोजोननाय गैया। ओंखायनो जोङो रियेल पिसखौ, peace and happiness are both related. ओंखायनो बिपिएफ सरकारा फैफिनगोन आरो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफ्रा गोजोन मोनगोन आरो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफ्रा सरकारजों अनसायजागोन। आरो हाग्रामा महिलारि सारा जेरैबायदि बिटिसिखौ बानायदों, जोंहा रिजलिउसन लाखानाय दङ। एबार बिपिएफ सरकार फैयोब्ला जोंहा उदालगुरियाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि केम्पास खालामनाय, उदालगुरियाव बिटिसिनि सेक्रेटारियेट खालामनाय, आरो उदालगुरियाव फरायसाफ्रा फरायनो मोनगोन इउनिभारसिटिया बाव जायोब्ला, मानोना जोंहा गंसेल' इउनिभारसिटि दङ थोआ। दा ओंखायनो बेफोरबायदि खोथा जोंहा बिपिएफआ रिजलिउसन लाखाबाय। ओंखायनो साफ्रोमबो थाखोनि थाखाय खामानि मावगोन बिपिएफआ। रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ नायखाबाय। कास्टम ब्रादारनि बुंनाय माने बिथाङा दिनै प्रमद बर'खौ थांखिनानै बाथ्रा बुंदों जे प्रमद बर'आ। बै समाव जेनाखि सरकाराव फैनो थाखाय गोबां प्रतिश्रुति खोथा होदोंमोनब्लाबो गासैबो प्रतिश्रुति होनायखौ बिथाङा मावफुंनो हायाखैसै। जेरैबायदि जार्नालिस्टफोरनो होनाय माने 10 कौटि फैसा होनायनि बाथ्रा आरो बेजों लोगोसे सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जब होनायनि बाथ्रा, नखरै नखरै साख्रि होनायनि बाथ्रा, जौगानायनि बाथ्रा, रायजोआनो राजा होननाय बाथ्रा, बिभिन्न बाथ्राफोरखौ दिनै बुंदोंमोनब्लाबो नाथाय प्रमद बर'आ होनो हायाखिसै। बे बाथ्राखौ दिनै स्पष्ट खालामनो हादों कास्टम बसुमतारी ब्रादारा। आरो लोगोसेनो बिथाङा बुंबावदों दिनैनि थारिखआव इउपिपिएलआ गिनाय दङ, खारन बिथांमोना दिनै गिनायनि थाखायनो दिनै बिथांमोना दिनै बिजेपिखौ नागारनो हायाखै आरो गतिके बिजेपिखौ नागारनानै बिथांमोना दिनैसिमबो एलायन्स माने सिंगोलै माने भट गेलेगोन होननानै हानाय खुनु मोनसे गोहो गैया आरो बे रावखौ माब्लाबा बुंनो हानाय नङा होननानै बिथाङा दिनै चेलेन्ज खालामदों माने बिटिसिनि दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारजों। आरो बिथाङा होनदोंखि जे बिपिएफआ एबार माने 40% चान्स दंखायोमोन देरहानायनि, नाथाय इउपिपिएलआ जाहैबाय 27%ल'। स' बिथांमोना दिनै बेनिखायनो गिदों, हाग्रामा महिलारिखौ गिदों आरो हाग्रामा महिलारिजों चेलेन्ज खालामनो हायैनि खाथिरावनो दिनै बिजेपिखौ लाफाबाय थानानै बिथांमोना इलेकसन गेलेनायनि खामानिखौ मावदों होननानैबो बे बाथ्राफोरखौ दिनै कास्टम बसुमतारी ब्रादारा रोखा खालामनानै होदों। स' लोगोफोर बे बाथ्राखौनो जों नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै फैदों। नोंथांमोनाथ' दहाय भिडिअखौ नुखाजोब्बाय कास्टम ब्रादारनि बुंनाय बाथ्राफोरखौ। दा फैदो नङा होमबा, जोङो फैबाय थानाय समाव इलेकसन समखौ जोंनि नायनानै इलेकसनाव थारैनो सोर हिर' जामारगोन आरो सोर जिर' जागोन जों बेखौ निजिनि।